गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै गासै सोरखारि बिथोन नटिफिकेशन बायदिफोरखौ दानिया इंराजिजों लोगोसे एसामिस बेंगली आरो बर' रावजोंबो फोसावनाय जासिगोन खोथा होखानाय लेखायै बैसाग दाननि गिबि अक्ट'निफ्रायनो रायजोनि गासै सोरखारि बिथोनलाइ नटिफिकेशन बायदिफोरखौ दानिया इंराजिजों लोगोसे एसामिस बेंगली आरो बर' रावजोंबो फोसावनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नलबारियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे खोथाखौ फोरमायथिदों गिबि मन्त्रि बिथाङा गासै आसामाव इंलिसजों लोगोसे एसामिस रावनि नटिफिकेशन आरो अर्डारफोरा ओंखारगोन थिग बेबायदिनो बर'गाव इंराजि आरो बेंगली रावै नटिफिकेशन आरो अर्डारफोरा ओंखारगोन आरो बिटिसिआव इंराजिजों लोगोसे बर' रावनि बिथोनलाइया ओंखारगोन होननानै रोखायै फोरमायथिबाय बिथाङा बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरनि फिथाइ फोसावनायनि सायावबो खोथा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा जायनाखि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ गोबां खम समनि गेजेरावनो फोसावनाय जादों बेनिखायनो हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरनि फिथाइखौबो थाबैनो फोसावगोनखौ आसा खालामनानै दङ गोबां फरायसाफोरजों लोगोसे नखरनिफोरा गोबां फरायसाफोरानो हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्ट होनायखौ नेनानै दङ हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन बेनि अक्ट'खौ थि फोसावनानै होआखैब्लाबो एप्रिल दाननि जोबनायावनो फोसावगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा फिन खेबसे फोरमायथिबावनि एप्रिल दाननि जोबनायावनो हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्त्रि बिथाङा रंजालि बैसागुनि गिबि सानाव आसामजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब जायगायावनो गाजा गोमजायै फालिदों उन्दै गेदेर बोराय बुरै गासैनिबो देहायाव रंजालि बैसागुआ बिलिरफैदों खाम जथा सिफुंनि रिंखांनायजों लोगोसे गोजा गाबनि आर'नाइ फास्रा गोमो गोजा गाबनि दख'ना गाननाया रंजालि बैसागुखौ आरोबाव मेहेरगोनांसिन खालामदों गुबुन गुबुन बोसोरनि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझारनि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय अदेबानि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा ज'यैनो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों मडार्नाइजेसन फैनायजों टाउन सहरफोराव लांदां बैसागुआ गैया जालांनो हमदों नाथाय बेखौ हमथानानै लाखिनो नांगोन बे जोंनि सिनायथि होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो गासै बिटिआरजों लोगोसे आसामाव थानाय गासै बर'फोरानो दाब दाब जायगायाव रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों दुरुं बोनाय सियार सेख'लायनाय खारनाय बादिनांनाय गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानायनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों आरो गामिफोरावबो गेदेरफोरखौ मान बावनाय उन्दैफोरखौ अननाय उन्दै उन्दै गथ'साफ्रा मोसानो ओंखारनाय बेफोरबायदिनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ बरायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि सोद्रोमाफोरखौ लानानै गावनि न'आव रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों जेराव बर'फोरनि मोसानायजों लोगोसे बिहु आरो गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरिफ्राबो बाहागो लादों आरो मोसानायजों लोगोसे मेथाइ रोजाबगिरिफ्राबो बाहागो लानानै रंजालि बैसागुखौ ज'यैनो फालिनायखौ नुनो मोननाय जादों रंजालि बैसागुनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा नखर मन्त्रि अमित शाह आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों प्रमद बर' बिथाङा थिग बेबायदिनो गासै आसामावनो रंजालि बैसागु आरो बिहु फोरबोखौ फालिदों दल पेम्पा दामनानै बिहु मोसानानै बिहु फोरबोखौ फालिदों आसामनि थागिबिफोराबो दुखुनि समाव आरो दुखुआ साबसिन फैदों गंसे नखराव जोबथा बिदाय होनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो जाब्रबथायजों मोगा मोगि जाब्रबथायाव 25 सुबुंफोरानो गाज्रि जोखोम जानो गोनां जादों मेजिकजों न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो गारिया जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों जायजों 25 सोद्रोमाफ्रा गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ गवालपारानि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय गोब्राब जानायलाय उनाव बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जादों गवालपारा टाउननि भालुकुदुबियाव जादों बे जाथाया दुखुनि समाव आरोबाव दुखुआ साबसिन फैदों जोखोम जानांनाय सोद्रोमाफोरनि मुङा साहेब आली जाहिदुल इस्लाम आबु बाक्कार सिद्दिक रकिबुल इस्लाम मनिरुल इस्लाम आरो माखासे बे जाथायनि अनगायैबो बोसोर गोदाननि समावनो
बिमाजों ना हमनो थांफानाय समाव सानै उन्दै उन्दै गथ'साफ्रा दैयाव गबनानै थैनो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सानै उन्दै गथ'साया सासे 5 बोसोरनि आरो सासे 6 बोसोर बैसोनिमोन। बरपेटानि माजरसराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। बिमाजों ना हमफानो थांनायावनो सानै उन्दै उन्दै गथ'साया गावसोरनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। थैनाय सानैनि मुङा रकिबुल इस्लाम आरो राजु आली, सासे 5 बोसोरनि आरो सासे 6 बोसोर बैसोनि। रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानि रागा। गोदान बोसोरनि गिबि सानावनो एमपि दिलीप शइकियानि रागाया केमेरायाव सेबखांजादों। मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ आरो बाजानि मण्डलनि आफादगिरि मिन्टु तामुलिनि सायाव रागा जोंदों एमपि दिलीप शइकियाया। खौरांनि बायदिब्ला बिजेपि दोलोआ नलबारियाव दोलोनि गोदान मावख' बेखेवदोंमोन, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय लानानै गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। ओजोंहाय बिजेपिनि मावख' बेखेवनायाव बिजेपिनि गोबां मावथि मददगिरि आरो रायजो राजाफोरा नुजाथिफैदोंमोन, जेराव गोबां नारा-नाथारबो जादों। गोबां नारा-नाथार जानायनि थाखाय बिजेपिनि गोदानै बेखेवनाय मावख'खौ बन्द खालामनानै दोननो गोनां जादों, जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे मन्त्रि, एमएलए आरो दैदेनगिरिफ्रा मावख'नि सिङाव थादों आरो एमपि दिलीप शइकियाया मावख'नि बायजोआवनो थालांनो गोनां जादों, जेराव बिथाङा नारा-नाथार सुबुंनि होंगो-दोंगोआव थानो गोनां जादों। बेखौनो रागा जोंदों एमपि दिलीप शइकिया बिथाङा, जायनि जाहोनाव मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांजों लोगोसे बाजानि मण्डलनि आफादगिरि मिन्टु तामुली बिथांमोनखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोखाङावनो रायनायखौ नुनो मोन्दों, जायनि भिडिअ दा समाज बिजोङावबो गोसारनानै दङ। जाथायखौ लानानै जयन्त मल्ल बर'आ बिथाङा खेंफोरथि होदों। फिसा जायगायाव गोबां सुबुं फैयोबा नारा-नाथार जाखागोन होननानै बुंथियो बिथाङा। गोदान बोसोरनि गिबि सानावनो बारदै सिख्लानि सिमब्रे-सिमब्रायै फैनाय दिमा हासावआ फारसेनिफ्राय सिलिंखार। बारदै सिख्लाया फैनानै फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों दिमा हासावआव। न'नि थिं, न'नि इन्जुरफोरा बिरखारनानै सोरलां बोरलां जादों न' बांफोरा। 24 घन्टानि गेजेरावनो बोथोरा सोलायनो हागौ होननानै बोथोर बिगियानाबो सांग्रांथि होदों। 8 एप्रिलसिम बोथोरा गिख्रंथाव जानो हागौ होननानै बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों। कार्बि आंलं, गलाघाट, शिबसागर, माजुलि, जरहाट, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया, हजाई, सोनाब करिमगन्ज, काछार, दिमा हासाव, खोला सालमारा, मानकाछार, कामरुप मेट्र', क'क्राझार, गवालपारा, दरं, हाइलाकान्दि, धुब्रि, नलबारि, बङाइगाव, बरपेटा, मरिगाव आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव फैगौ 8 एप्रिलसिम बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय। गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा, सारअन्थाइ गोग्लैनो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय। रायजोआव फारियै खेबनै गुलि गावनाय जाथाय। थांनाय साननैसो सिगांसो सासे सेंग्राखौ गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जानायनि उनाव फिन आरोबाव गुलि गावनाय जाथाय जादों रायजोआव। चन्द्र बिश्वास मुंनि सुबुंनि न'आव थिं गावदों। सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावलांदों, जायजों चन्द्र बिश्वास बिथांनि न'नि थिङा गब्लंदों होननानै फोरमायथिदों। नाथाय सोर आरो मानो बेबायदि गुलि गावलांदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिपुरियायाव जादों बे जाथाया। थांनाय साननैसो सिगांसो सासे सेंग्राखौ गुलि गावनानै बुथारदोंमोन। दा फिन आरोबाव गुलि गावनाय जाथाय जादों रायजोआव। गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट एन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। हायार सेकेन्डारि थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया जागासिनो दङ। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट एन्स कलेजनि हायार सेकेन्डारि थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमनि थाखाय इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया जागासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायबो जागासिनो दङ। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, इकनमिक्स, हिस्ट्रि आरो ससियलजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन।
गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनि खाबुबो होनाय जायो हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनिबो सुबिदा दं जेराव नोंथांमोननो साबसिन सुबिदा होनाय जायो जायफोर फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं नोंथांमोनहा कक्राझार बालागावआव थानाय सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003786924 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों